आदै। ओइ जाबायलै नै। जाबाय? माथो ओंख्रि जाखो? नैलै मैथा गोजासो, सानफ्रोमबो बे मैथा गोजाखौलाय बेसे जानो, खैथांथां। हा नोंहालाय जाखांबाय? आंथ' जाबायमोन जानाया। मा ओंख्रि जाखो? आंनिया माबा खुमब्राजों हांसो। ए। आरो इनिफ्राय बेलाथि बायगनजों ना खमलखा। हाब, बेनासो गोथाव गोथावथारहाय ओंख्रिया। गोथाव गोथाव जाखायो मादै आङो। ए। हा माथो गोथाव गोथाव जानानैबो मानसियानो फुंनोबो रोङा गोरानसोलाय। बाराद्राय जानानै बिदि जालायलांबाय, आरो नाफामबो दंबावोसो। आयै, गोथावथारमोनहाय बिदिबालाय। आरो दाख्लै दाउ बिमा गनायानो थैब्रबनानै दाउदै फाजाबो दङ। आदै, मोनबा हिनजावबो नांसिगौमोनलै आंनो आदै मादै। ए। हिनजाव माने मावा दाङा गोदाव सोराव बेरायथिंबाय थानाय मानसिनोलाय बिदि सोर हिनजाव हरनोब्रा। गोसो होनानै नागिरबाथ' मोनोआनो। मोनो माने आरो मा रुवाथिया माबाफोर खुरमा जायो नामा आदै नोंस्रानि?